white, black, and yellow, brown, or बायदिसिना कलर दङ बेयावहाय गाइसफोर बायदिसिना हेल' गाइस बे आंनि उर्दुमुदुबो सेनेलाव बयखौबो बरायबाय थ' गाइस नोंसोरो नायलांबाय थादो दिनै आङो उदालगुरियावहाय दंफायो आरो दा नोंसोरनो मोनसे जायगा देखायनो नागिरदों आं नोंसोर नायलांबाय था जोबजासिम थ' गाइस दा खामानिया जाबाय बिथिं खामानिया SBI आव दंफायो आरो ना खामानिया जाबाय आरो मोजाङैनो जाबाय दा आंनि मबाइलावहाय माबा गैयामोन गुगोल पे जिपे बायदिसिना बाहायनो हायामोन आरो ना नाम्बारा आंनि नङामोन फादारनिमोन बेनिखायनो जायाखैमोन आरो दा जाबाय टेनसन गैला जेराव मेराव माने अनलाइनै बाहायनो हासिगोन आरो फैसाफोरखौ माने दा सिन्था गैला उदालगुरि टाउनाव दङ नै सिनायनो हागोन माने बिराद मानसि माने नैथिं मानसिफोर दङ नै गासिबो बिराद मानसि आरो ना मिथिनायनो हागोन बिराद मानसि जायो आरो दा नै स्टार्ट खालामबाय जों बाइकखौ नै बिथिं आरो इथि मानसिफोरा ओरैबायदि मानसि मानो होनबा बुंनो थाखाय आरो ना दा इथि नारेंगुरि बायदिसिना फानदों नैबे बेंक खाथियाव आरो ना SBI होनो इखौ इयावहाय ओरैबायदि गोदोर माने नैबेयावहायनो उदालगुरिनि दा जोङो थांसिगोन बिथिं ओरैबायदि गारि जायो मानो होनबा बिथिं मेन हाइरड जाहैबायना बिदि जिटि नुदोंना नोंसोर नायलांबाय थादो गाइस दा जोङो मोनसे मार्केटावहाय थांनो नागिरदों आरो ना बेयावहाय नोंसोर नायलांगोन ओमफ्राय मार्केटाथ' ओरैबायदि गिदिर बायदिसिना मोनो आरो ना नोंसोर नायलांबाय था नुगोन र' ओरैबायदि गारि मोनो बे मेन हाइरड आरो ना एभेलेबेल माने गारिफोरखौबा टेनसनानो गैया आरो ना ओरैबायदि गोदोर जायो माने आरो दामानि आरो बाइक बायदिसिना ओरैबायदि नायनो हागोन नै ओमफ्राय नैबे मेन गलमा होनो आरोना बेखौ ओमफ्राय गलमा होनो बेवहायबो बेंक दङ नै नायनो हागोन दा जोङो इन्ट्र'आ मोजां बे कलेजनि आरो बायदिसिना बेवहाय बाइक बायदिसिना कार फैदों आरो ना दा जोङो मेन टाउनावहाय दङ ओरैबायसा गारि माने हेलमेट बायदिसिना मोनो बेवहाय आरो बाइक डिलारबो दोङो याम्मा बायदिसिना मा बुंनो आरो दा गाइस नोंसोर नायलांबाय दा आरो बायदिसिना नुलांगोन आरो नोंसोरबा फैनानै नाय उदालगुरियाव जायनि दामिनि बाइक दंथारो जाय डिलार दङ आरो ना
Yama dealer. Gimal. Wah, orang kira. Bro, यहाँ पर क्या मिलता है? काजू मिल्क, बादाम मिल्क और बादाम मिलेगा, काजू मिल्क, फालूदा मिलेगा, हाँ। कुल्फी, आइसक्रीम सब हाँ। मिलेगा। एक कुल्फी में कितना है? कुल्फी में हाँ। 30, 40, कितना? 20, 30, 20-30 एक बनाओ 30, 20, हाँ एक 30, हाँ 30 वाले मिलेगा। dah जोङो दैयाव दंबायो जानाय गिदिर आरोना ओमफ्राय दिनै औ फैसा है आते देखो खाली हाँ एक नंबर कुल्फी है। हाँ dah जाबाय आरोना नै पता नहीं है मेरा पास हाँ ya nah kasih nanti dulu apa tadi lebih ya oh thank you Boleh जादों नै नायनो हागोन बेराम उदालगुरि टाउनाव आरोना ओमफ्राय बिराद मानसि दा बिराद गोदै बरिया दिनै इयावहाय जादों आरोना बरिया guys Guysman, जोङो याव हाबनो नागिरदों नै बेयो फेमिलि ओरैनो मार्केट आरोना ओमफ्राय नैथिं दा जोङो नै याव बिथिं जायनि पुरा लामा आरो ओमफ्राय बिथिं नै दा गाइसमोन नैयावहाय मोनफैबाय नै ओमफ्राय थिजाय ओरैबायदि जेकेट दङ माने मिसांनि नायनो हागोन नै बे 2000खौनो होनदों थाइसेल'सो खम मोजां नुदों खिन्थु गाइसमोन नायनो हागोन र' वाव इसको पकड़ो मैं पेन कर सकती हूँ वाह गाइस नहीं नागन नहीं मारे नुदर कैसे देख रहे हैं भाई लोग दानी yang kan berna apa di नुदर थिगानो दा गाइस बेबायदि मोनो आरोना ओरैबायदि हागोन नै 1049 दा नैयावहाय नांगोन आरोना माने 1049 बेयो प्राइसा ओमफ्राय नैथिबो मेरला दङ नै खैथा नांगौ बेफोरसो लिदार जेकेट दङ आरोना दा नै माने इथिबो नै मा साइजनि नांगौ आरोना ओमफ्राय नैथिंबो दोङो बे सार्टआ जाहैदों 249 नै मोजांसो माने बोरैबायदि गुरै आरोना नों मा बायगोन ओरैनो मा बायनो नागिरदों नोङो दा नैबे 499 बिदि नायनो हागोन नै बे 49 आरोना ओमफ्राय मोजांसो माने कालारखौसो इसिबां मोजां ना दिनै सिख्लाफोरनि माने लिपस्टिक बायदिसिना लायनाय बेखौ नुनो मोनो आरोना नै बेवहाय याव लिपस्टिक बायदिसिनाखौ फानैथिं आरो बेल बायदिसिना नै बेयावबो दङ दालाय गोजौआव थांगोन नामा बिथिं जिन्स बायदिसिना मोनगोन आरोना सेंग्राफोरनि बिथिंहाय नै
Wow guys. Sini naik nih. Wow guys. Moza-mozaan kan nih Lalai. Bikin main naik nih. Moza-mozaan sih. Nih ini. Desain 399. Sampai ini black moza sih nang black color ka. Mana black color ka moza sih nih यार. Dah, ini nih ready. Ini kurang nih. जों नि थाखाय नङा बाहाय माबासो 799 बियो 799 guys goबां दङ बेयावहाय नायनो हागोन दे इथिबो नैबे कलारा एसे बेलेग नैथिं आरो बेयावहाय देखायबाय नैबे जादों सिख्लाफोरनि जाहैबाय नै मा होनगोन बेखौ नैबे सिख्लाफोरनि ब्लाउस नैबे नै wow guys नायनो हागोन ये तोरा इसको देखो और बायदिसिना कलर दङ बेयावहाय गाइसफोर बायदिसिना गोजा गुफुर नीला white black and yellow brown ya देखो इसको अच्छा लग रहा है wow guys थोड़ा सा आगे but अच्छा लग रहा है wow guys इसको देखो बहुत अच्छा है और भी कैसा है देखो wow guys इसको कैसे पहनता है लड़की लोग या देखो इतने ऊपर से यहाँ पर लड़की गाइस ये हमारा है हमारे क्या बोल रहे जेंट्स का दा बिथिं गाइस हिन्जाव सिख्लाफोरनि क्लिप बायदिसिना मोननै नायनो हागोन नै खेरा बायदिसिना हाउ मेनि प्राइस यहाँ पर देख सकता हो कि बिदिनो नायनो हागोन ना लिपस्टिक बायदिसिना मोनो इयावहाय वाव बिथिं इयावहाय गथ'फोरनि गेलेग्रा बायदिसिना दङ इयावहाय नै दिनै बिथिं बिल्डिंखौ नुहुरो आरोना नै बिथिं बिल्डिंखौ नुहुरो माने इयो उदालगुरि थांनाय लामाया गलमायखौनो होनदों इखौ ओमफ्राय नैथिबो दङ नै बिथिं सब गेलेग्रा बायदिसिना आरोना गोबां दङ गेलेग्रा नै एसेबो दङ वाव गाइस जों बटल बायदिसिनासो दङ माने गथ'फोरनि आरोना सता लकाई या देखो 79 का प्राइस है या लक्षक वाव 179 का 199 499 और ऊपर भी
नै जों गथ'फोरनि बिथिं गथ'फोरनि नङा आरोना बिथिं गोरलै गोरलै गथ'फोरनिहाय दङ बिथिं मोनगोन एभेलेबेल किसुमान वाव नै जोबोद मोजां मोजां दङ खिन्थु प्राइसआ एसे दावखोनाय आरोना एसे जानाय लोंनायनि बागै मोनगोन काप बायदिसिना मोनगोन नायलांबाय थादो सोर